जे गादियाव जनानै थाब्ला जाया कोचनि गोनांथि गतिके गादियाव जनानै जोंथ' पाब्लिकआसो बिथांमोनखौ माने इएम खालायदो सिफ खालामदो गतिके बिथांमोना जोंनि बर' फिसाफोरखौ राजानि दिनैनो जों बर' फिसा देरहाबाय बेनिफ्राय गुबुन सासेजों जुलि जाहैयो बेनि मेडामा मा बुंनो सानदों अपिनियन एक्चुअली फंबाय मेडामा बिटिआर सरकारखौ मा बुंनो सानो मोनफ्रोमबो माने दाब दाब जायगायाव जोंनो कोचनि गोनांथि मोनफ्रोमबो जायगायाव जोंनो बर' समाजनि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि दाउ बैसा सारखौ इएम बिथां स्पर्ट्सनि बिथाङा माने बिथांनि ओनसोलनिफोरखौसो एसे नोजोर होयो खिन्थु जों बर्डाराव दङ बांगाल जायगा बर्डाराव दं इथिंलाय सारा सानसेबो फैया बेयावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आङो बे समाव भकतपारायाव फैनानै आङो ओरैबायदि लाक्कि आङो सासे मेडाम जोंनि बर' हारिनि सासे आब'खौ आङो बेवहाय लोगो मोनफैदो आब' कनजुलता बर' मेडाम बेनिफ्राय मेडामनि न' मोनफैनायजों लोगोसे मेडामनि बेकग्राउन्डआव काबाड्डिनि मेडामा बेवहायनो काबाड्डि फोरोङो आरो आङो मेडामनि न'आवनो बेनिफ्राय आङो मेडामनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनो लुबैदों दा आङो फैयै फैयै मेडामनिसिम लोगो मोनफैबाय खुलुमबाय बिटिआरनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि मागो दमासिनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बाहरबाय लोगोसे गोदान बोसोरनिबो आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बाहरबाय एक्चुअलि आं 1987 निफ्रायनो जागायजेनदोंमोन काबाड्डि बे समाव हयथ' आं क्लास 6 सोमोन नामा आं गल्ड मेडेल मोननो हादोंमोन गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव अल इन्डिया रेल्स गायमु प्रिया जादोंमोन इयाव आं अखम जानानै पार्टिसिपेट खालामनानै जों आइजो माहारियाबो माने देरहानो हादोंमोन बै देरहानाय टीमखौ दाबो जोंनि माने आसामा दाबो माने रेकर्ड भंग खालामनो हायाखै बिनो फैनानै आं स्कुल गेम्स गेलेबाय काश्मीराव जम्मु एन्ड काश्मीराव बेयाव पार्टिसिपेट खालामदोंमोन नाथाय आं एसे असुबिदानि कारणे बेयाव आं मेडेल मोननो हायामोन बेयाव आं 4th पजिशन मोनदोंमोन बिनिफ्राय आं काबाड्डिखौ गारनानै आं एथलेटिक्सआव फैबाय आं 40 इयार्स जादोंमोन बे समावहाय आं 2014 आं जापानाव थांदोंमोन एथलेटिक्स गेलेनो लगी बेयाव आं गल्ड मेडेल मोनदोंमोन बिनि 2015 थांदोंमोन चाइनाव बेयाव आं मेडेल देरहानो हादों बिनि उनाव स्पेन इटालि नेपाल श्रीलंका बेयावबो आं गल्ड मेडेल मोननो हादों आरो लास्ट बेयाव दा बैसो आं दुबाइनिफ्राय आं मोनथाम आं गल्ड मेडेल लाबोनो हादों बिटिआरनि रायजो राजानिफ्राय बहुत अननाय मोनदों आं मानोना खस्थ' खालामनाय आइजो आं न'आव जना थानानै आं मोजां मोना जिहेतु बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बहुत आंखौ हेल्प खालामदो बे हेल्पजों नाजानानैनो आं फरेन कान्ट्रिनिफ्राय आं दिनै गल्ड मेडेल लाबोनानै रायजो राजानि सिगाङाव आं मुंदांखा जानो हादों आरो लास्ट मुहुर्तआव आं बे स्मल खेल' इण्डियानि सेन्टारखौ आं माने मोननो हादों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय खस्थ' खालामनायनि थाखाय आंखौ इसोरा बोराइ बाथौ हयथ' मेगनखौ गेवना नाहरबाय नामा बेनिखायनो आं बिटिआरनि रायजो राजा चिफ सारखौबो बिथांखौबो आं असमनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्माखौबो आं सेलुट जनायदो आरो बे समावनो आं मागो दमासिनि आं गोसो गोरबोनिफ्राय आं अननाय आरो सिबिनाय बाहरदो दा माने खेल' इण्डिया इण्डियानिफ्रायनो बे माबाखौ मेडामनि आखायाव माने सालायनो होदो जोंनि दरंआव मोननै सेन्टार दङ बे आवला सक होनना बुंनाय मंगलदैयाव मोनसे सेन्टार दं फुटबलनि आरो आं बे भकतपारायाव बे सेन्टारखौ मोननो हादो टटेल 500ता माने बेयाव खेल' इण्डियानि माने स्किमखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिया माने दाब दाब जायगायाव मोननै माने स्किम होदो 2020 निफ्रायनो जागायदो आं बेयाव स्टुडेन्टबो लाखियो आंनि स्टुडेन्टआ 70 जन दङ दा बेवहाय बे माने आं फोरोङो एसे माने फिल्ड दङ बे बड' स्पर्ट्स क्लाबनि फिल्ड बे फिल्डनिबो आं माने आफादगिरि आरो दा बर्तमान बे खेल' इण्डियानि सेन्टारखौबो आं माने आं कच हिसाबै माने उन्दै खुदियाफोरखौ फोरोंगासिनो दं फार्स्ट इन्टारनेशनेल बे गल्ड मेडेल मोनदोंमोन बेयो फार्स्ट मोननाया बबावमोन बे आं फार्स्ट गल्ड मेडेल मोननाया इन्टारनेशनेला माबाहा मा बुङो नेपालाव मोनदों आं मोननै गल्ड मेडेल श्रीलंका 200 100 श्रीलंकाबो बे 100 200 दा बैसो आं 100 दुबाइयाव बे एज लिमिटआ एबभ 50 बेनि उन्दै समाव रानिं खालामोमोन
आंथ' बे स्कुलाव उन्दै समाव गल्ड मेडेल लानो हायाखै आं गल्ड मेडेल मोनासै बेयाव थारमाने आंखौ एसे माने टिचारा बुंबाय नों खारनो नाङा दे नों काबादियावनो फैनांबाय बेनिखायनो काबादियाव थांबाय बुहुत गेलेदों आं 8 जुन गेलेदों वमेन फेस्टिभेल गेलेदों गल्ड मेडेल मोनदों आं नाथाय 1987 आनो आंनि माने फार्स्ट माने एकदम गल्ड मेडेल मोननायनि आंनि माने माबामोन आरो सिमांमोन आरो बिनो माने दा मा बुङो सना बायदि जोंबाय थादों आरो माने खेलाया नोंनिया माने मोननै जानानै लास्टआव थारमाने आं एथलेटिक्सआव फैनायसै लास्टआवसो फैनायसै एथलेटिक्सआव आं माने 40 इयार्सनिफ्रायसो एथलेटिक्सआव फैबाय बै समाव बे एथलेटिक्सआव समावहा आं थारमाने क्लास 8 आव आं माबादोंमोन मा बुङो स्कुल गेम्स गेलेनो हांदोंमोन जम्मु एन्ड काश्मीराव बेयाव मेडेल लानो हायाखैमोन थारमाने एथलेटिक्सआव 4 ना 5 बिदि पजिशन मोनदोंमोन आरो 30 नि सिङाव माने 30 नि सिङाव हायाखैमोन आरो 40 नि उनावसो आं माने देरहानो हादों आरो खेलाखौ गाराखैयानो आरो ना जिबनाव माने जिबनाव आं गाराबो आं माने थांना थाखान्दै आं गेलेगोन आरो बे ओनसोलनि खुदियाफोरखौ आं मोजाङैनो फोरोंना माने नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव थांनानै जेन गल्ड मेडेल लाबोनो हायो बेनिफ्राय दा खेल' इण्डियानिफ्राय दा सेन्ट्रेलानो मेडामनो सालायनो होदो बेनिफ्राय बेथ' जबानो जाहैबाय पार मान्थ पेमेन्ट मोननाय माने बे जबानो जाहैबाय आरो ना खेल' इण्डियाखौ सालायनो मोननाय बे हासबेन्डआबो गेमावनो बिथाङा काबादिनि नेशनेल रेफारि आगोलाव फुटबल गेलेयोमोन बिथाङा उनावहा काबादिनि रेफारि जाबाय आंनि नेशनेल दा आरो आंनि खेल' इण्डियानिफ्राय साबा दा हस्टेल सिट मोनादे दा बैसिन मासनि आगोलाव माने बे गुवाहाटीनि हेरि स्टेडियामाव आन्डार 14 नि गेम जादोंमोन काबादिनि आं माने गथ' खुदियाफोरखौ लांबाय इउहा गेलेनो आंनि गथ'आ चेम्पियन जादोंमोन साब्रै आइजोआ मोनदो सिलेक्सन आरो सासे हौवासाया मोनदो माने सिलेक्सन इसोरखौ दा हारियाना सरकारा लाना थांगोन दा ट्रेनिं होगोन इसोरखौ हस्टेलाव लाखिनानै फरायगोन आरो आंनि बे सेन्टारनिफ्रायनो रुमि बर' होनना बुंनाया बे 2022 हा माने सारखनावहा बि नेशनेल गेम गेलेना फैदो काबादियाव आरो सासे हौवासा कुतुबुद्दिन आहमेद आंनि सेन्टारनिनो माने बि माने गुबुन हारिनि बिथाङाबो माने दिल्लीयाव स्कुल गेम्स गेलेनानै माने मुंदांखा जाना फैनो हादों आरो दा मेडामा नेक्स्ट लेभेल दा आं बे मासनिनो आं 27 आवहा बे गुवाव थांनायनि जुजा खालामबाय थादों नाथाय एसे प्रेक्टिसबो जायाखै नालाय बे खेल महारन जागासिनो दं नालाय बै खेल महारानखौबो थारमाने LFC मंगल LFCनिफ्राय आंखौ दायित्व होजोबो इनचार्ज दा इउ थांलाय माने प्रेक्टिसखौ एसे खम जादों खालामनाया बे न'आवनो दि बेफोरबायदि मोनसे काबादिनि माबा बानायना लादों जिहेतु दा आंनि माने जबा जाहांदोसो दाबो बहुत बुस्थु मोनफैनो दङ बै मेट मोनफैगोन काबादिखौथ' दा माने माबा बे हायाव गेलेया आरो बे हाग्रायावबो गेलेया दा एसे मेटआवसो गेलेयो नालाय मेट मोनफैगोन बिनि उनाव बेखौ आं मोजां रिपेयारिं खालामनानै माने बेयाव टिं होनानै आं बेखौ मेटखौ बहायनानै आं गथ'फोरखौ मोजाङै फोरोंगोन आरो एसे आरो बे फिल्डआवबो माने हाग्रा दङ फ्रियावनो फोरोङो गथ'फोरखौ फोरोङो जिहेतु बै एसे हाया एसे गोरा एसे बे आन्थुफोरा एसे दालाबो नालाय बेसेबांसो स्टुडेन्ट दङ ओरैनो स्टुडेन्ट आं दा 70 जनसो दं 70 जनसो गासैबो फ्रियावनो ओमफ्राय बेयावनो न'आवनो लाखिजोबा बेयाव एसे आं दा आंनि हारिनिफोरखौसो लाखियो आं गुबुन हारिनिखौ लाखिया थारमाने गुबुन हारिनिबो दं नालाय आरो हौवासाफोरखौ लाखियो आं हिन्जावसाफोरखौसो लाखियो दा आं जिखौनो जायो इसोरबो जायो माने फ्रिलि आं इसोर बुंखादों आंखौ मेडामबो सानना ला आंखौ फ्रेन्डबो सानना ला आंखौ आइबो सानना ला माने आंनि लोगोआव सब शेयार खालामनानै आं बुङो आरो मानोना दिनै मबाइलनि जुग मबाइलाव मोजांबो गाज्रिबो बहुतखिनि देखायो बिनि थाखायनो आंनि न'खराव जुदि नोंसोर मोजां मानसि जानो फैदोंब्ला बिनो मबाइल लानो हानाय नंगौ माब्लाबा जुदि नाव माने आर्जेन्ट फन खालामोबा आंनि मबाइलजोंनो खाम बिदि बुङो आरो आं फंसे बाथ्रा सोंनि दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैनि दिनाव जों नुबायबो गुबुन हारिजों जुलि जाहैनाय बा संसार जाहैनाय बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया बे गावबा गावनि बाथ्रा सोरबा बर'जों हाबा जानांगौ बा नोंसोर बर'जों जानांगौ बे जेबो जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया पाब्लिकआ गोबां कमेन्ट होदो मेडामनि अपिनियन मेडामा मा बुंनो सानो जों आइजोफोरा बा लाइमोनफोरा खेला गेलेबाय देरहाबाय बेनिफ्राय गुबुन जुलि जाहैयो बेनि मेडामा मा बुंनो सानदों अपिनियन एक्चुअलि फंबाय आगोलावबो फैदोंमोन बिदिनो आंनि लोगोआव माने बिदि मिडियाफ्रा माने आंखौ सोंफैदोंमोन दुखु मोनो मानोना जोंथ' दिनै बर' आइजो
गतिके बर' आइजोआ सासे बर' हौवासाजों हाबा जानायखौ आं लुबैयो आरो मानोना दिनै रां रुपा जाबाला गुबुन हारिजों हाबा जाहैयो बिथ' गुबुनखौसो बि गोनां खालामोना बिनि थाखायनो आं माने आं बे न'खरनिफ्रायनो बुंहरदो जोंबो माने एकदम बहुत रां रुपानि माने मानसि नङा एसे आइजो माहारिया एसे माने बर' मानसिजों नों जों बर' जानानै बर'जोंनो हाबा जाबोला मा एसे समाजाबो मा एसे सनमान होयो आरो हेल्पबो खालामो जोंबोथ' गेलेयोना दा बे बैसोआलागै गेलेगासिनो दं बे बैसोआलागैनो आंखौ माने इनभाइट खालामो गेलेनायखौहै गतिके आंनि आखल आंनि बेबहारफोरखौ मोजां मोनासो आंखौ लिंहरोथ' आं बेखौबो होनो नांगोन आंबो अननाय मोननांगोन आंबो अननाय होनो नांगोन बे समाजावहा गतिके आं माने बर' आइजोआ बर' हौवासाजोंनो हाबा जानायखौ आं माने लुगैयो आरो मानोना सोरबा प्राइभेटलि बे माने मोजां मोनना थानाया बे बेलेग खोथा बे आलदा खोथा नाथाय जोंनावबोथ' बहुत बर' माने इयं बर' हौवासा दंना मोजां साख्रि मावनायबो दङ खिन्थु आं नुनो मोनो जोंनि माने बर'खौ लाना थांना माने किसुमान हौवासाफोरा बहुत दुखु होयो आरो गुबुन हारिनिफोरा माने इखो खाम जों मेगन सिगाङावनो नुनो मोनदों दा जोंनि बे ओनसोलावनो आलाय सिलाय जानायखौ नुदों आरो जे माने बिदि सेपारेटबो जादों माने गावस्रादों माने गुबुनदो जानानै सासे सानैनियासो थारमाने एसे साक्सेस जायो आरो बांद्राय मेक्सिमामनि थारमाने एसे माने भितरावहा माने मा होनना बुङो बेखौ गाज्रि जायो आरो बेनिफ्राय मेडाम जोबनायाव जोंनियाव गोबां स्टुडेन्ट दङ खेला गेलेग्रा दङ गोबां गोसो गुदुं जोंनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नाथाय कोच मोनफ्रोमबो जायगायाव गैया मेडामा मा बुङो बेफोरनि एक्चुअली किसुमान कोचफोरा माने गावनिफोरखौसो माने बारा माने माबा दिखांना लाना थाङो बा सोरबा दुखिया मानसिनि फिसाफोर फैयोबा स्टुडेन्ट फैयो बेफोरखौ माने मोजां माने माबाफोरखौ स्कुलफोरखौ होमबा देखाया जों नुनो मोनदों जे जोंनि ओनसोलावबो माने आइजोनिबो फुटबल दङमोन खिन्थु दा आइजोनि फुटबलाबो माने थेर बेथेर जालांबाय बै फोरोंगिरिफ्रा सानसे फायो सानसे फाया मुहाबा थाङो बिथांमोना स्टुडेन्टफोरा फैनानै जना थाफैबाय थायो बेखायनो आं माने स्ट्रिक्टलि खालामना होदो आरो जे आं बे खुदियाफोरखौ स्टुडेन्टफोरखौ मोजां लेभेलाव थिनहरनो हाबाथ' आंनिनो मुं जागोन बेनिखायनो आंनि हासबेन्डआबो आंदोनो नाजानानै सारा दिन जों माने सानडेबाबो माब्लाबा स्कुल सुटियावबो जों माने मर्निं इभिनिं बिसोरखौ माने फोरोंगासिनो दङ मानोना इसोर जुदि मोजां जायोबा जोंनिनो मोजां आजिखालिथ' माने खेला गेलेनाबोथ' ओंखाम बोथिनैखौ जानो हायो आरो सरकाराबो मोजां गेलेनो हायोबा मोजां फरायनो हायोबा सरकाराबो थाइसेबो रां रुपा लायासेनो जब होगासिनो दङ जोंनि दिनावथ' लाख लाख रां होनानैनो किसुमान आइजोफोरा हौवासाफोराबो जब लादो खिन्थु दानि दिनाव खिन्थु थाइसेबो माने रां होनो नाङा मेडामा बिटिआर सरकारखौ मा बुंनो सानो मोनफ्रोमबो माने दाब दाब जायगायाव जोंनो कचनि गोनांथि मोनफ्रोमबो जायगायाव जोंनो बर' समाजनि गेजेराव बबेबा मोनसे जायगायाव कच दङ सासे बक्सिंनि बबेयावबा फुटबलनि गैया काबादिनि गैया गथ'फोरा गेलेनो लुबैयो मेडामा बिटिआर सरकारखौ मा खावलायनो सानो जोंनो कचनि गोनांथि नंगौना नङा आं बे न'खरनिफ्रायनो आं बिटिआरनि चिफ आरो इएम स्पर्ट्सनि इएम दाउबैसा बर' सारखौ आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामदो जेन जोंनि बिटिआर ओनसोलाव दाब दाब जायगायावहा माने कर्स होथारनांगौ मानोना जों कर्सनि माने गैयिनि थाखाय जों माने आइजो माहारि बा हौवासाफोरखौ स्पर्ट्समेनफोरखौ जों माने मोजां लेभेलाव लांनो हायाखै किसुमानाथ' गावनो माने गेलेनानै दा थांगासिनो दं खिन्थु बिनाव पार्सनेल कर्स गैया दिनै आं बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारखौ आं बे मन्चनिफ्रायनो खावलायहरदो बिथाङा जेन बे ओनसोलनि खुदियाफोरखौ मोजां गेलेनायखौ नोजोर होनानै बिथाङा जेन सुबिदा होनांगौ गोसो गुदुं जागोन गेलेनो मानसिफोरा खेलाखौ नुनानै नाथाय बेवहाय माने गाव हारसिं गेलेफैनानै मालाबाबो सासे गासैबो हाया सोरबा सासेल' गथ'आ जालांनो हाया खायफा मानसिखौ जों मा फोरोंनानैबो प्लेयार खालामनो हायो उन्दैनिफ्रायनो रोङि मानसिखौब्लाबो जों फोरोंनानै बानायनो हायो अब्ला जोंनो कचनि गोनांथि फार्स्टआवनो खेलाल'जो माने मोनफ्रोमबो माबायानो जाया गोसो गुदुंल' जागोन बेयाव फोरोंग्रा गैयाबा ग्राउन्डआव थांनानै अब्ला बे गथ'आ मा रोंनो मा डिसिप्लिन फुटबलनि खेलानि बागै मा रोंनो बे खारनोल' रोंगोन बलल' जोनो हागोन बेफोरबायदि बेनिखायनो आं मेडामनियाव सोंदों आरो मेडामा मा सानो जोंनो गोबां कचनि गोनांथि बर' रायजो राजानि माने बर' फिसाफोरखौ जौगाहोनो थाखायब्ला मोनफ्रोमबो जायगायावनो जोंनो माने नर्मेलि माने कच नांथारगौ आरो मोनफ्रोमबो खेलायावनो अब्लासो जोङो माने खेलाखौ जोङो आवगायलांनो हायो आं बेखौनो बुंनो सानदों जे
जोंनि दाउ बैसा सारखो EM बिथां स्पर्ट्सनि बिथाङा माने बिथांनि ओनसोलनिफोरखौसो एसे नोजोर होयो खिन्थु जों बर्डाराव दङ बांगाल जायगा बर्डाराव दं इथिंलाय सारा सानसेबो फैया जों एसां खस्थ' खालामना 3 घन्टा 4 घन्टा बे खुदियाफोरखौ फोरोंगासिनो दं सारा एसेबो कल खामरा आरो एसेबो फैथारा बेवहा बेनिखायनो आं BTR नि चिफ प्रमद बर' सारखौ आं माने रिक्वेस्ट आंनिफ्राय बिथाङा जेन दाउ बैसा सारखौ बुंनांगौ जे बे सारा BTR आव बिथाङा माने गिदिंनो नांगौ माने मा जायगायाव हाबे मोनसे गामियाव हाबे मोनसे जायगायाव मोजां माने स्पर्ट्समेन दं बेफोरखौ नोजोर होना बिथाङा गिदिंनांगौ जे गादियाव जनानै थाब्ला जाया कोचनि गोनांथि गतिके गादियाव जनानै जोंथ' पाब्लिकआसो बिथांमोनखौ माने EM खालायदो चिफ खालामदो गतिके बिथांमोना जोंनि बर' फिसाफोरखौ राजानि दिनैनो जों बर' फिसा गतिके बिथाङा जोंखौ माने दावगाना लांनांगौ आरो मोजां नामा दिन्थिनानै बिथाङा माने सासे माने कर्स थारनांगौ मेडामा गोबां गोसो गुदुं आरो ना गथ'फोरखौ फ्रियावनो दिनै 70 जन गथ'फोरखौ फोरोङोब्ला बिसोरनि लाइफखौ साननानै माने माबायदि मोजां खालामनो माने मोजां मोनो मानोना आंबो बहुत खस्थ' खालामनायसो आइजो आं बायदि जाहाथे सोरबा सासे कुन्जलता हरथों साबा कुन्जलता हरथों बेनिखायनो गथ'फोरखौ बुंबाय थायो आं नोंसोर मोजां लामाजों थांनोबा सबखौनो टेग खालामनांगोन नोंसोर मबाइल टेग खालामनांगोन गुरखा सेखर बेफोरखौ टेग खालामनांगोन गाज्रि बाथ्रा माने सानासंना गाज्रि बाथ्रा बुंनाङा बेफोरखौथ' आं एकदम माने सिख्राव बुंगासिनो दायो इसोरखौ आं बिदि आरो जोबोर गोजोननाय थाबाय मेडाम ओमफ्राय मेडाम आङो नोंनि क्लासाव सानसे फैनो नाजानि वेलकाम मोजां स्टुडेन्टफोर थानाय समाव आं कल खालामगोन बेनिफ्राय आङो स्टुडेन्ट गासैबो जेब्ला स्टुडेन्ट थागोन 60-70 अब्लानि आं खेबसे फैगोन फैनानै मोजां रायलायगोन भिडिअ बानायगोन मेडामा पारमिसन होयोब्ला आरो ना माबायदि फोरोंगासिनो दं गथ'फोरखौ माबायदि जौगाहोनो नागिरदों लाइमोन गथ'फोरखौ फरायनायनि गेजेरजों मेडाम बेखिनि सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय